फट' लादों नोंसोरो मोजां ना जायगाया मोजां मोनदों ना हेलौ लोगोफोर बेलासिनि गोजोननाय बयनोबो हरबाय बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे ओरैबायदि मोजां जायगा लानानै फैदों जाय जायगाखौ नुयोब्ला नोंथांमोना सोमोनांनो हागौ जाय जायगाखौ नुयोब्ला नोंथांमोना फैनो आरो नायफैनो गोसो जानो हागौ बेनो जाहैबाय निजोरा पिकनिक स्पट दिनै बेखौ गाजा गोमजायै दिनै बेखौ बेखेवनाय जाबाय स' लोगोफोर आं बेयाव फैनानै दिनै आं गासैखौबो आं नोंथांमोननो देखायगोन पिकनिक स्पट हाबैनि सिगां नैबो बेबायदि गेट खालामनाय जादों बेयावहाय गारि आरो कारनिफ्राय गुबुन गुबुन आलदा आलदा रोखोमनि फैसाखौ लाखिनाय जायो ओइ फंबायफोर कारनि बेसेबां बायनो बेसेबांब्रा हा कारनि बेसेबां बायनो बेसेबां खारनि लानाय जायाखै आसा बेयाव खारनि लानाय जायाखै अनलि बाइकनि थाखायल' दा बेनिफ्राय थांनानै आङो जायगायाव दिन देखायगोन खालामना होनाय जादों दा जायगायाव फैयोब्ला जोंनि गोसोफ्रा माने गोजोन मोनो दा बेयावहाय नै बेबायदि मोनसे समायना बेबायदि औवानि मोनसे दलां खालामना होनाय जादों ब्रिज खालामना होनाय जादों मोजां बेबायदि माने थांनायनि थाखाय खाबु बेबायदि लामा खालामना होनाय जादों आरो गोजौआव बेबायदि फिरफिला गायनानै ओरैबायदि समायना रमायना खालामना होनाय जादों जायनि जाहोनाव गोबां जोहोलाव सिख्लाफोरा फैनानै सेल्फि फट' लानो गावबा गाव बेस्थ' जाना फैदों नायदो गाइस दै स्राय स्राय बोहैनायनि गेजेराव दङ मोनसे आइ लाभ निजोरा बेसेबां समायना जायखौ जोंनि गोसोआ दिनैहाय रंजाखाङो जायखौ नुयोब्ला जोंनि गोसोआ सुंग्रिखाङो जेरैथिंबो जावथेनानै मोजांथार मोनसे आइलेन्ड बायदि खालामना होनाय जादों ओइ जारौमोन फट' लादों नोंसोरो मोजां ना जायगाया मोजां मोनदों ना अबेनिफ्राय फैदों नोंसोरलाय गरागावनिफ्राय दिनै बेखेवगोन ना अपेनिं ना माने मोनसे न' खालामदों थुरिनि न' जायखौ जोङो आथिखालाव बेबायदि न'खौ जों मोननो थांला नाथाय बेबायदि न' खालामना होनाय जादों बेनि सिङावहाय माने जिरायनो थाखाय मोजां केपासिटि जोबोर मोजां माने बेबायदि केपासिटि खालामना होनाय जादों साथाम साब्रैसो माने बाहाय जिरायबाबो माने जेबो जानाय नङा आरोना बे गाखोग्रायाव मा होनो लन्च ना मा होनो गथ'फ्रा गेलेगासिनो दङ स' आं गाखोना नायनायनि आरोना কি হনছা হাল্লা করছো রামর না রামর হাল্লা করছো दायो लन्च गाखोदों माने ओरैबायदि मोजां मोनदों आरोना बुहुत गोबावसैमोन दा नै नेपालि गथ'फोरजों गाखोफाबाय दा जोबोद मोजां मोनदों आङो जोबोद मोजां मोनबाय आरो गोबां बेयावहाय जिरायनो गेलेनो आरो माखासे मोजां मोजां बेबायदि फेसिलिटि खालामना होनाय जादों बेनिफ्राय दिनै बेखौ अपेनिं खालामनाय जागोन रेडि जागासिनो दङ दा मोना 6टानिफ्राय बेखौहाय अपेनिं खालामनाय जागोन स' बिदिब्ला थांनि जोङो मा मा मोनजागोन मा मा मोनलांगोन जोङो एसे ओरै दखान फारसे थांनानै देखायबावनोसै आङो सबखौबो लाखै लाखै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो देखायबाय दायो लास्टआव दं जाहैबाय नैबे दखान बेयाव जानो थाखाय गोबां रोखोमनि कमला बेजों लोगोसे चाउमिन मम' बेदर हांनाय बेदर एवनाय बायदि बायदि माने मोनजागोन आरोना दा सिङाव हाबनायनि मा मा बेदर मोनजायो आरो मा मा रेस्टुरेन्टफोर मा मा दङ आं गासैखौबो देखायगासिनो दङ दा दखाना स्टार्ट जागासिनो दङ जाबायानो आरो होबायानो आरोना गासैबो रेडि जागासिनो दङ दा मोनानि 6 बाजि जानाय लोगो लोगो बे गासैबो दखान रेस्टुरेन्ट आरो गासैबो जाजोबसिगोन लोगोफोर आं गासैखौबो नोंथांमोननो देखायबाय स्टेजआबो जागासिनो दङ आरो बेजों लोगोसे जि गेलेग्रा गासै जायगाफोर आरो जि जेरावहाय पिकनिक जानो थाखाय मोजां मोजां सुबिदा जायगाफोरखौ आं देखायजोबखाबाय बबे गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै जानो हानाय गासै केपासिटिखौ देखायजोबबाय दा नैबे दखानाव आं फैदों दखानाबो जागासिनो दङ दा 6टानिफ्राय जागोनखाय दखाना दासो खालामगासिनो दङ आरो सोरबा सोरबा जाबाय बेवहाय नै जोंनि सासे गोख्रों सासे इउटिउबार बिथांखौ लोगो मोनबाय आंनि पार्टनार गोख्रों इउटिउबार बिथाङा सासे बिथांनि इउटिउब चेनेल नामा सोमदोन बरगयारी गोबाङानो सिनायखागौ गोबां नायखाबाय जानांगौ अब्लाबो आंसो सिनायथि होबाय आरोखि आसा आं नोंथांनाव सोंनोसै बियो माबे मोनथामसो जोंनि एरियायाव पिकनिक स्पट खुलिनाय जाबाय दिनैजों मोनथाम बाय आरोना आइफावलि पिकनिक स्पट मोनाबिलि ओमफ्राय नैबे निजला दा बेयावनि माखासे जायगाफोर साजायनाय डिजाइनफोर आरो दखानफोरखौ नुनानै नोंथाङा
साबसिन जागोन मोनदों ना माबायदि मोनदों बेखौ एसे रायजोफोरनो खोन्थाना होसाय आदसा रायजोफोरनिसिम आं बेखौनो खोन्थागोन आं बेयाव जायगायाव फैनानै आंनि एक्सपिरियेन्सनिफ्राय मोनाबिलियाव दाख्लै थांदों मोनाबिलियाबो थिगानो आइफवालियाव आं थाङाखै अब्लाबो भिडिअफ्राव लोगोफोरनि इउटुब चेनेल्सफ्राव आं नुनो मोन्दों बेनिफ्राय आंनि एक्सपिरियेन्सनिफ्राय आं डाइरेक्ट बुङोब्ला नैबे निज्लागुरि नैबे इक' टुरिजम एन्ड पिकनिक स्पटखौहाय आं एसे साबसिन मोन्दों मोजां गुवार स्पेस दं साजायनायफ्राबो थिगानो ओमफ्राय आं माने जायगाखौ बोरैबा एसे साबसिन मोनफैनाय मोनो आरोना एसे खुला बार नाङो आरामनो गुवारसिन बेनिफ्राय जेराव मोनो एडजास्ट खालामनानै जायगाफोरखौबो माने लकेसनफोरखौ सेलेक्ट खालामनानै पिकनिकफोरखौ जानो हायो बेखायनो आं मोजां मोनो आरो जायगाखौहाय बेखौहाय आंबो बेनो आदसा माने गाहाय गाहाय बैग्रि दं बैग्रि सिङाव आराम संजानो जानो हायो सोरबा सोरबा फ्राय फैबाय जोंनि एरियानिया जुदि गोजानने जुदि नुसनबायनानै जुदि फैनो लुबैदोंब्ला फैनो हागोन मोजां जायगा आरो ना मोजां जोङो बेयावनि हिसाबै जों बांद्राय बाख्नायनो गोसो गैलिया फैनानै गाफै जों बांद्राय बुंब्लाबो खुगाल' जाहैगोन आरो ओंखायनो जों बांद्राय बुंला आरो होमब्ला बिदिनोसै दा 6थानिफ्राय प्रग्रामा जागोन ना जागोन ओमफ्राय सोर आर्टिस्ट फैगोन नों आर्टिस्टखौ आं माखासेखौथ' सिनाया आं नुनाया एलिसा बर' नयन बरगयारि नयन बरगयारि बे मा होनो गोरबोखनायाव मा दं बेनि गियान जाखायो माखासे नेपालि आर्टिस्टफोर दङ ओमफ्राय लकेल जुम्ब ना माबा बेन्डनिबो दङ जुम्ब बेन्ड ओमफ्राय सासे नुबावदों आं सासे इउटिउबार मा होनोमोनलाय मांगोना आगैमोन होनग्राया बिनि फट'खौबो नुदां फैगोनदां इबो जानो हागौ आगैमोन होनग्रा दं सासे जानो हागौ जानांगौ अनलि मांगोना ना माबा होनोलै बिनि चेनेला दा अनलि मांगोनामोन नामा आगैमोन होनग्राया दा लोगोफोर आङो बुंलाल' जानाय नङामोन आंनि लोगो इउटुबारनिफ्रायबो खोनाबाय जायगाफ्रा ओरैबायदि स्पेस माने गुवार गोजाननिफ्राय फैनानै गावनि गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड बा फेमिलिफोर लानानैहाय पिकनिक जाफैनो थाखाय हागोन जायगायाबो ओरैबायदि मोजां साहानिफ्राय दै बोहैख्लायबोदों बार सिउ सिउ बारनायजों बैग्रि फिथाइ जानायजों बैग्रि सायख्लुमजों रायलायजाया आरोखि सुपारस्टार होनना बुंनाय जायो जोंनि चिराङावहाय बारा मोनबाय गोथाव मोनामजेनबाय अमा हांनाय रायजोफोर बिथांमोना सुगदि बायदि गोजांनानै फैयोब्ला गुदुं जाफैदो आरोखि ओइ ब्रादार बे मा बेदरब्रा नैबे फारौ ना मा बेयो बे सोरनि दाउ आच्छा दाउ गुबै आच्छा दाउ गुबै आरो ना जों हांनाय आरो ना जाहाथे बेवहाय हाद्रि इरि बानो हायिनि गोजौआव जि मोजां खालामा आरो ना आरो सुबाय थांनायनि थाखाय गाहायावहाय ओरैबायदि बन अरखि ओरैबायदि हिटजों माने खालामगोन आरो ना नै जागासिनो दङ बरिया मा मोनजायो मादै बायलाय मादै मा मोनजायो चावमिन मम' एरि बायदिसिना मोनजागोन आरो ना आच्छा थिग दं दान्दिसे हाबलां हटेल बेयाव हाबनानै थानो हानाय नङा दान्दिसेब्लाबो हाबलांनांगौ जुदि फैनानै जुदि बेयाव हाबलाङा खैफोद जानो हागौ बेखायनो बे रेस्टुरेन्टनि नामा जादों दान्दिसे हाबलां नोंथांमोना दा बेयाव फैनानै मा मोनजायो बेखौ जालांनो हागोन बे दान्दिसे हाबलां हटेलाव मा मोनजागोन आरो ओरैनो चावमिन ओंखाम माइब्रा अमा बिबुफोर मैसो दाउ सावनाय मोनजाजोबगोन आरो ना खोनाबाय नोंथांमोना दान्दिसे हाबलां नैबे हटेलाव गोसो बायदि नोंथाङा माखौ जानो लुबैदों बेखौ मोनजागोन नायदो लोगोफोर जागासिनो दङ प्रग्राम जानाय लोगो जोंनि हटेलफ्रा गासैबो रेडि जाजोब्बाय जोंनि नैबे निज्ला पिकनिक स्पटआव गेटनिफ्राय लानानै सिङाव हाबफैनायसिम मा दङ आरो मा मोनजायो आरो बबे खनायाव मा दं मा गैया गासैखौबो आं नोंथांमोननो देखायजोब्बाय दायो आङो थांथ'नोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनायनि गेजेरजों हयथ' बुजिखाबाय माबायदि आरो बेरायनो थाफैनो पिकनिक जाफैनो माबायदि केपासिटि प्लेसफोरा माबायदि नोंथांमोना मिथिखाबाय आरो जोंनि नाइट मिउजिकेल प्रग्राम बे 6थानिफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनिमोन भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन होननानै थाबाय